ছয় জনগোষ্ঠীক জনজাতিকৰণক লৈ যি আমি বিৰোধ প্ৰতিক্ৰিয়া কৰি আছো আৰু সদায় কৰি যাম। লিডাৰ যিবিলাক আছে সেই লিডাৰবিলাকে যিদিনাৰ পৰা হিমন্ত বিশ্ব শৰ্মা আৰু পিজুষ হাজৰিকাৰ পৰা BTCआव गोबां जाति जनगोष्ठी एबा 6टा जातिया जोंनि BTCआव जे आसामाव ST दाबिगासिनो दं। बे STआ माब्रै मोनथाव? माखासे नै दा जोंनि जे BTCखौबो जे दंस खालामनो जे नाजानायनि बियो मोनसे षड़यन्त्र बायदि होननानै सानजाथावो। बेखायनो माब्रै बा मोनगोन बा माब्रै होथावगोन एक्चुअली नैबाव उकिल गगैया मोनसे बाथ्रा बुंदों जे आसामनि जे मिनिस्टार हेमेन्त बिश्व शर्मा मामाया आरो बेजों लोगोसे बिसोर मा मोनसे षड़यन्त्र खालामदों बा बेखौ फैसा लानानै फाननायनि बा माबाया उकिल गगैया बेनि बुंनायनि सायाव बुजिनो साननो हाजों दे बिथांमोनहाबो मोनफानायनि एबा दाबिफानायनि सिङाव मोनसे षड़यन्त्र दं नामा बुंनायखौ खोनासंनो हागोन उकिल गगैया मा बुंदों। दा बेयाव थाङैनि सिगां नोंथांमोनहा खोनासंनो हागोन जे बायद' रेबा देउरि इमान जे ভাল কথা কৈ আছো এইটোতো STত আমাৰ STক কি কাৰণে বেলেগ 6টা জাতি ডিমাণ্ড কৰিছিলে এইটো বাইদেউ লগত শুনা ফাইলি ক্লিয়াৰ হ'ব আপোনালোকে ভিডিঅ' ষ্টাৰ্ট কৰিম। ছয় জনগোষ্ঠীক জনজাতিকৰণক লৈ যি আমি বিৰোধ প্ৰতিক্ৰিয়া কৰি আছো আৰু সদায় কৰি যাম। বিৰোধটো আমি কৰিমেই যেহেতু এতিয়া অসমৰ যি পৰিৱেশ পৰিস্থিতি সকলোৱে এতিয়া ST ডিমাণ্ডত লাগি গৈছে। যোৱাকালি দেখিলোঁ আৰু লিম্বু আৰু তামাং জাতিটো ST ডিমাণ্ড কৰিবৰ কাৰণে ধৰ্ণা কৰিছে, কলিতা জাতিও ধৰ্ণা কৰিছে। এতিয়া মই কৈছোঁ গোটেইখিনিয়ে ধৰ্ণা কৰক। এই যিমান অসমৰ জনগোষ্ঠী আছে প্ৰত্যেকে নিজৰ জনগোষ্ঠীৰ কাৰণে হেৰি কৰক, মানে ট্ৰাইবেল হ'ব লাগে বুলি ডিমাণ্ড কৰি পেলাই একদম পূৰা হেৰি কৰক, ধৰ্ণা কৰক। কাৰণ ট্ৰাইবেলটো হ'ল ধন গলৈ কাৰণে চবেই লোভ লাগিব হয় নহয়? ধন গলৈ সেয়া এতিয়া এই ধন গলৈ মাটিত পুতি থোৱা ধন গলৈ হয়নে এই যে বালিত চিকমিকাই থকা মৰিচিকা? ধন গলৈটোৰ কাৰণে ধৰ্ণা কৰি যুঁজি মৰিবলৈও মানুহে সাজু হৈ আছে। আমি এতিয়াহে বুজি পাইছোঁ ট্ৰাইবেলসকল যে আমি ইমান মূল্যৱান। আমি বুজাই নাছিলোঁ পাই ইমান অতৰ দিনৰ পৰা। আমি নিজৰ ওপৰত আমি নিজে ভাবোঁ আমাক কোনেও গুৰুত্ব নিদিয়ে, আমাৰ হেৰি নাই। এতিয়াহে গম পাইছোঁ এইটো জিলিকি থকা শুন দেখোন এইখন। এয়া এই চবৰে আকৰ্ষণীয় আমি ট্ৰাইবেলসকল। সেই আমি এটা ব্ৰেণ্ডত আহি গ'লোঁ যে তাতকৈ আৰু কিবা লাগেনে আমাক? চবেই ধৰ্ণা কৰক, পাব লাগে। চবেই ধন গলৈ বিচাৰিছে, ধন গলৈ বিচাৰিছে। এতিয়া সপোনতে বিচাৰিছে নে দিঠকতে বিচাৰিছে নাজানো আৰু মুঠতে বিচাৰিব লাগে, বিচাৰক। সকলো জনগোষ্ঠীয়ে ধন গলৈ বিচৰাটো প্ৰয়োজন হয় নহয়? পাওক নাপাওক সেইটো পিছৰ কথা। যুদ্ধত মৰিলেও যে নাপাবও পাৰে সেইটো ক'ব নোৱাৰে, তথাপিতো বিচাৰক, চবেই বিচাৰক। এই অসমৰ যিমানখিনি জনগোষ্ঠী আছে প্ৰত্যেকেই ধন গলৈ পাবৰ কাৰণে বিচাৰক। তেতিয়া আমি মানে বেছি ভাল পাম। পাওক নাপাওক ধন গলৈটো আমাৰ লগত আছে এতিয়া। আলাউদ্দিনৰ চাকিটো আমাৰ লগত আছে এতিয়া। আলাউদ্দিনৰ চাকিটো যে মালিকে যেনেকৈ চলাব আলাউদ্দিনৰ চাকিটো তেনেকৈ চাকিটোৱে কাম কৰিব। জিন এতিয়া গতিকে মানুহবিলাকে এতিয়া চবেই সেই কেনেকৈ ল'ব পাৰে জিনটোক নিজৰ পক্ষত ল'ব পাৰে। চবেই ট্ৰাই কৰক একদম। এই আৰু সুবৰ্ণ সুযোগ এয়াই। জনগোষ্ঠীৰ লিডাৰ যিবিলাক আছে সেই লিডাৰবিলাকে যিদিনাৰ পৰা হিমন্ত বিশ্ব শৰ্মা আৰু পিজুষ হাজৰিকাৰ পৰা পইচা লোৱা বন্ধ কৰিব, আন্দোলন কৰিবলৈ পইচা লোৱা, মই চবৰ কথা কোৱা নাই দেই, একাংশ লিডাৰ আন্দোলন দিল্লীত কৰিবলৈ গ'লেও আকৌ চৰকাৰৰ পৰা পইচা লৈ যায়। তেতিয়াহ'লে জনজাতিকৰণ পাব নেকি? যদি জনজাতিকৰণ পাব লাগে তেতিয়াহ'লে সমগ্ৰ 6 জাতিৰ জনজাতিকৰণ বিচৰা 6 জনগোষ্ঠীৰ লিডাৰসকলে সকলো ৰাইজক ৰাজপথলৈ উলিয়াই আনিব লাগিব।
বিজেপিৰ লগত মিতিৰালিও কৰিব, ডনেশ্যনো ল'ব, চান্দাও ল'ব, 2 নম্বৰী সম্পৰ্কও ৰাখিব। সদায় আমাৰ ইষ্টি জাতীয় 14টা ট্ৰাইবেল এই জাতীয়ত আমাৰ সদায় মানিব নোৱাৰোঁ আৰু কি সব সময় অপোজ কথা কৈ থাকিম। ইষ্টিটো ইমান বছৰৰ পৰা আগত দিবলৈ বা আগত দিছে, ইয়াৰ নালাগে কথা কৈছিল। এইটো 6টা জাতীয়ত বা কোচ ৰাজবংশীয়ত আমাৰ আসামত বা কিবা বিফাৰ কৰিবৰ কাৰণে আহিছিল না। তথাপিওতো এতিয়াতো আমাৰ বি টি চিৰ কিবা গ্ৰেপচাৰ কৰিবৰ কাৰণে চেষ্টা হৈছিল নাই নহয় না। जों बेखौनो बुंनो सानो जे माखासे जोंनि बि टि सियाव जे थाखानाय जे गोहोफोर बे गोहोफोरखौ सेनो एबा मोननो लुगैनानैसो जोंनि जे बि टि सिनि माखासे पावारफोरखौ जे पलिटिकेल पावारखौ मोननो थाखाय बा माब्रैबा मोनगोन बेखौ क्रेपचार खालामनो थाखायसो जोंखौ फारसेनिफ्रायनो नाख्रेबगासिनो दङ। जे आसाम सरकारनियावबो दाया दङ जे माब्रैबा बियो बुंदों जे हेमेन्ट मामाया सिगाङावबो बुंबाय बे 6टा जातिनो एसटि जुदि होआबा आसामखौ लाखिनो हानाय नंला, दिदोमै दोननो हानाय नंला। मा पलिटिक्स बिलाय मा आसामखौ लाखिनो हालाय, बे गोदोनिफ्रायनो दैदेनगासिनो दं, जागासिनो दङ। मारै लाखिनो हाखो जे बिसोरनि एसटि होयोब्ला षড়यन्त्र गाहाबो मोनसे मोनफानायनि बा दस्रा जे गावसोरबो माखासे पदआव मोनफानाय बेबायदि मोनसे प्लान पलिसि खालामगासिनो दं नङा होमबा। दा जोंनि जे बि टि सिखौ माब्रैबा सिफायनो हागोन बा माब्रैबा दंस' खालामनो एसटि मोननानै माब्रैबा गावसोरबो बैनि जे माखासे फान्डफोर फैनायखौ मोननो हागोन बा सेखानो हागोन, बे मोनसे गिदिर षড়यन्त्र। बे माखासे 125 जे एमेन्डमेन्ट बिल जागोन बेखौ जुदि सोदाङोब्लासो जोंनियाव मोजां जागोन बेखौ नुहुरो। खिन्थु बे 125 दे एमेन्डमेन्ट बिल बिनि सायावबो जों एफाबां मानि जे क्लियारिफिकेसनखौ होजोबनो हाया। अब्लाबो माखासे जोङो जे बिनिफ्राय माखासे संबिधानफोर फैगोन बा आपडेट जागोन बेखौ जोङो मोजांसिन जागोन बेबायदि नुहुरो। दा बे जे बायद' रैबादौरि जे बे बायद'आबो मोजां खोथायैनो बुंलांदों। नाथाय बे जोंनि एसटिखौ जुदि होनांगौब्ला बा मोनोब्ला माब्रैबा बिबाय थाबानो जे बे मोनग्रा बुस्थु बा माबा मोनसे थाखा फैसा जों होजानाय बा बायजानाय बिदिथ' नङाना बियो। दा जोंनि जे बि टि सियाव माखासे बर' जाथियाबो साननांगौ बाहायद' जाबाय। जोंनि बि टि सियाव गोबां जोंनि बि टि सिखौ दंस' खालामनो नाजागासिनो दङ। जोंनि मान आरो जोंनि बि टि सिनि पावारखौ जे बांनाय नुनायनिफ्राय माखासे बर'फोरनि जे एसटिफोरनि जे बे डेभेलपिंखौ माखासेखौ एसे नुनानै जों माब्रैखा बिसोरनिफ्राय जोङो पलिटिकेल पावारखौ मोननानै जों बिसोरजों माखासे कम्पेयारखौ बोरै खालामनो हागोन बा आं बेखौ सानो माखासे जोंनि बर' लिडारफ्राबो जे पलिटिकेलखौ नायनानैल'बो जाया आरो नायनांगौबो जायो। खिन्थु नायोल'बा बिसोरनो जे मोननाय मानि बुस्थुखौ जेनो होजाथावो होननानै होबाल'बो जानाय नङा। जेन रायजो राजाया जे दिखांहरदों बा जोंनि बर' जे जाथिनि माखासे जोंनि पपुलेसना खमखा, बैफोर पपुलेसननि एसटि जातिनि माखासे पपुलेसना खमखा, बै 1.5 कौटिखौ जुदि जाबसिनबावनानै होफैनांगौब्ला बेजोंनि माखासे फान्डफ्रानो जुदि एसेल'खा, बिसोरनि मोननाय बा बिसोरनि फरायनायानो बेसेबांबा हाइ गोजौनिखा। जुदि एसटिफ्रा माखासे 45-50 बेबायदिल' पार्सेन्ट मोननाया जों बिसोरजों मारै कम्पेयार खालामनो हानो। जों माथ्र' जों मोननाय नङा 1%बो जों साख्रि बेबायदि थिसननानै लानो हानाय नङा। अब्ला जों बिसोरखौ जुदि साख्रि होनांगौब्ला माखासे साननांगौनि गोबां बाध्यता जानानै फैबाय। जुदि बियो मोनसे जुदि जोंनिफ्राय बा आसाम सरकारा बा सेन्ट्रेल सरकार जुदि होनांगौब्ला जोंनियाव बेसेबां खहा जानानै फैगोन। गोदोनिफ्रायनो जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे सिमां, माखासे जोंनि जे बर' हारिनि थैलांनाय थांलांनाय गासैबो गावथारजानाय गासैबो जे जोंनि माखासे बि टि सिखौ थैजों सोरजिनाया जोंनि
जोंनि सिमां बायदिल' जागोन। बेखायनो सानो जोंखौ बेबायदि जुदि जोंनिफ्राय क्रेपसार खालामनानै जुदि एसटिखौ बेबायदि होयोब्ला सिगांग्रो जोंनि बड'लेण्डखौ होग्रोनाया मोजां ना मा होनो रायजोफोर? जे जोंनि गोबाव समनिफ्रायनो बर'फ्रा थैबोबाय थांबाय गोदो आबसु आन्दालन समावबो जों मोनथियाखै जानांगौ गोदो आबसु आन्दालन समाव बै समाव जोंनि बिफाफ्रा खिथायो आफामोनहा जे जोङो माखासे बबेबा बोरलाजोंनो सरखारि बेबायदि पुलिसफोरजों दावहा नांनांदों बा बोरलाफोरजों खारतुस सिलाइफोरजों गावनांदों, गोबां गामिफ्राव हाबनानै बुग्लुंजादों, सोरबा बेबायदिनो खेबदार सिलाइ ओरैनो बानायग्राफोरबा बेखौ मोननानै दोखो दोखो बुग्लिनानै बेबायदिनो थै गोबा होलायदों बा न'निफ्राय जाफोर हौवाफ्रा मानसिफ्रा थानो हायै बेबायदि समाव सोरबा जाम्बाखौ बायदि बुनानै गाग्लिलांनानै गालांनाय, थाखा फैसा जुदि न'फ्राव हौवाफ्रा थानो हायै बा सोरबा हिनजावफोरखौ बेबायदि हिनजावफ्राबो ज' थानांबाय, जायफ्रा हिनजाव हारसिं थादों बेखौ माबा खालामनानै मा होनो बेखौ रेप खालामनानै गालांनाय बा सोरखौबा बुथारलांनानै गालांनाय अनेक जाबोदों। नाथाय बैफोरखौ जोंनि बर'नि बेफोरबायदि एफाबां अथर्ज अयनागारि बेबायदि खालामजानायखौ जोङो दासिमावबो जोंनि सिमाङा जाफुङाखै। नाथाय जोंनियावसो दा जोंनि जे मोननांगौ जे सेपारेट स्टेट बेखौनो मोनाखै, अब्ला जोंनियावसो माने एसटि दाबिनायनि खोथा। माने जोंनिखौनो दा एफा एनै जोङो डेभेलपिं जाहांनायखौ बिसोरो मेगन सानानै जोंनि सायाव क्रेपसार खालामनायनि बा धंस' खालामनायनि मोनसे एसटि एबा बर'फोरनि सायाव क्रेपसार खालामनायनि बियो मोनसे पिकचारा नुजादों ना मा होनो रायजोफोर? दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम जे आंनि थौले मेलेमजोंबाबो आं नोंथांमोननो शेयार खालामबाय। जायफ्रा चेनेलाव गोनां चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। आङो बेखौनो जोङो बा जोंनि जे माखासे जे इयुनाव जोंनि बड'लेण्ड जे मोनथाय एबा दाबिफ्रा जाफुंदों, आङो बेखौनो नोंथांमोनसिम फोरमायनानै जै